सिख्लाफोर गलाब बिबार होनानै नोंखौ मोजां मोनग्रा हौवा दा नागिर बैबायदि हौवाखौ नागिर ओरै हमदो ओरैल' होदो आरोना ओरै हमबाय जोसा Hello everyone, welcome back to my YouTube channel. ओइ बानायथारिखाय जालायलांला माथो भिडिअआनो Hello everyone. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै माने दुब्लियाव माइ हानो नागिरदों आरोना जोंहा माइखौ गोबां माने गुवार हाखांबाय आरो हाखांनानै माने माराखौ होथ'वाखै जाहैदों दायो। ओमफ्राय रनजित माइ गोजामोन जोंहा माइखौ गायनाया रनजित माइ आरोना माइनि नामा रनजित ओमफ्राय रनजित माइखौ हाखांजोब्बाय ओमफ्राय दायो माने जोसा मोदोमनाय माइसालि होनलायनाय आरोना गोसोमखा जोसा माइरङा ओमफ्राय बेखौ सबायजों जानो बिराद गोथाव मोदोमखायो आरोना जोसाया दा बे जोसा माइखौ आङो हानो थांनो नागिरदों ओमफ्राय माने बे जोसा माइखौ जोसा माइरंखौ जोसा ओंखामखौ सबायजों दाउजों बिराद स्लेब बिराद बरिया आरोना गथा रग' ओमफ्राय जानो मोजांथार आरोना जोसा माइरङा ओमफ्राय आं दिनै माने माइ हानायाव एसे खस्थ' जायो नालाय भिडिअ बानायनो सासे केमेरामेन लाफादों बिथांनि नामा नारला आरोना नारला नारसि गालागासि नारला नायनो हागोन नोंथांमोना नै नारला हाय हरदो एसे ओमफ्राय जों दायो बहा थांनो नागिरदों माइ हानो थांनो नागिरदों आरोना हेलमेट गाननानै माइ हागोन दिनै नोंथांमोना नायलांबाय थादो एसे आल्ट्रा मडेल जागोन दिनै भिडिअआ बिराद साफा सिख्लाल' नायनो लुगैयोना नै जिबना सानफ्रामबो एखे जाया मिथिबाय हा सानफ्रामबो जाया जिबना एखे रहने बहुत बुरे लग रहे तौबा थारा मूड खराब कर दिया माइआ बेखिनियानो आरोना नायनो हागोन नोंथांमोना माइखौ नै बेनो ओमफ्राय ओरैजाय खावसे हाबोखांबाय आङो ओमफ्राय खावसे हानानै दोनबाय आरोना दहाय फुङाव हाफैदोंमोन ओमफ्राय नै ग्लभ्स गानबाय आङो जेनेबा ग्लभ्स गानबा आखायाव बवा आरोना ग्लभ्स गानबा आखायाव बिदियाव एकदम बौवा नङाबा एसे आसिया बौजोबो ओमफ्राय दायो खासि लाबाय खासि होनना बुङो बेखौ ओमफ्राय हेलमेट गाननांगौ आरोना हेलमेट गानबाथाय माने सान्दुङा बारा नाङा आरोना मोखाङाव हेलमेट गानबाय आङो नायनो हागोन नोंथांमोना हेलमेट गाननानै दायो आं हानोसै माइखौ र' बेखौ ओरैजाय माबानांगौ आरोना गयनि बेखौ ओरैजाय खोब सोना लानांगौ ओमफ्राय दायो हानोसै आं नायनो हागोन ओरैजाय हानांगौ नोंथांमोन ओरैजाय मोनथाम गाहामजों ओरैजाय जमा खालामनानै ओरै हाबाथाय नै ओरै हमदो ओरैल' होदो आरोना ओरै हमबाय जोसा वाव फरारी होनांगौ ओंखाम गोरलैयाव मोदोमलायनाय जानांसिगौ बेखौ बरिया मोदोमखायो सबायजों दाउ जोसा ओंखाम साला सेलफेटां जानोसै र' ओंखाम गोरलैया बारा गोबाव गैला सोरबाफोर जानोबा फैबानो जाबाय जोंहानाव लोगोफोर मिथिबाय ओंखाम गोरलै जानो जाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो ना मा होनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर जाय ओंखाम गोरलै जानो फैनो जोंहानाव ओरै फिदिंनांगौ मिथिबाय ओरै फिदिंदो ओरै माबादो ओरै नै जाबायबो मोथि मोनसे ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ मिथिबायना बेखौ फोराननो थाखाय एसे राननांगौ नालाय ओरै होदो खासिजों ओरै दोनबाय दा जालायबाय मोथि मोनसे ओरै हमदोलाय नै फाथनो ओरै फाथनो नै बोबानो थाङो नै बिदि हानांगौ आरो माइखौ आरो बाराबा आङो रबटनिबो हानो रोंबावसो ओरै नायनो हागोन नोंथांमोनानो हेलमेट गाननानै हाबा बांद्राय खस्थ' मोना सान्दुङा बारा खामा आरोना बिराद सान्दुं गोसा दायो बोथोरा बारा मोजां नङा सान्दुं गोसाथार अबेसे गरमबो मोनदों माने हेलमेट गाननानै हाबा मोजां नाङो आरोना मानो होनना बुंबा हेलमेट गाननानै हाबा सान्दुङा माने एसे प्रडाक्सन जायो नालाय माने प्रटेक्ट जायो आरो बारा खामा मोखाङाव ओंखायनो हेलमेट गानना हानांगौ नोंथांमोन मिथिबायना नोंथांमोनाथ' नुखाबाय माइ हानायखौ ओमफ्राय आङो हानोसै नङाबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन
खाथियाव फैफानांगौब्रा नोङो माइ बानबाय लोगोफोर माइखौथ' आं हाखांखाबायानो दायो नैबे रनजित हानायखौ लानानै थांसै आरोना न'सिम दायो आं न'सिम लांसै माइखौ नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो सोरबाफोर माने ओंखाम गोरलै जानोबा जोंहानाव फैगोनबा कमेन्ट खालामना खिथाहर खाथिनि लोगोफोरखौ आं जाहोगोन बिदिबा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय बेफोरबायदिनो एन्टारटेनमेन्ट बायदिसिना कमेडि बायदिसिना भिडिअ फैबाय थागोन आरो ना नेक्स्टआव दे थाबैनो